Hello guys, welcome to back my channel Bibisika daimary. लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाबाय नारें खाजि जानो नागिरदो। आंहा माने खर'आ एसे माने गिलिर मोनबाय थादो आरोना। ओमफ्राय एसे स्रां मोनगोन खोमा। बेखायनो जानो नागिरदो आरो। ओमफ्राय बेजों लोगोसे भिडिअ लानाय जाबाय। स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। लोगोफोर नाय बियो जोंहानि बारि बिथिंजाय माने नारें खाजि दङ आरोना बिफां बेवहाय जों खानो थांनो नागिरदों नै थांगासिनो दं। लोगोफोर नाय जोंहानि काजि बिफाङा नैबेनो ओमफ्राय नै बैथिंबो दङ आरोना नैबे ओमफ्राय नै बैथिंबो बारियानो हाग्रा जाजोब्बाय जोंहाना माने बेलेग बारथिंबो दं आरोना काजि बिफाङा बहुद ओमफ्राय खिन्थु नैबे न' खाथिखाय नैबेयाव खाफैनाय जाबाय आरोना। स' लोगोफोर नायलांबाय था नै काजि फिथाइ नैबेहाय नुहुरदों नै बेयाव ओइलाय थाइसे नै बे नै ओमफ्राय खानोसै जों। लोगोफोर नाय फिथाइखौ आरो नागिरबावदो थाइब्रै मोनबाय आरो खाबावनि बे थोआ जोंनि थाखाय खाबावनि आरोना नै थाइसे मोनबावबाय नैथिंजाय नै गोजौहाय ओमफ्राय हिन्जाव मानसिया बहुद मोखै जानो हाखायो आरोना हौवा मानसिफोराथ' गोबां हाखायाना बारा बांसिनानो हाया माने हिन्जावफोरा माने बांसिनानो मोखै जानो हाखायो आरोना आवगोलनिफ्रायनो आरो माने बेफोरबो आरोना नै खाबाय थादो। स' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। लोगोफोर नाय एसां मोनबाय नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ नौटा जाबाय। जों बेखौ खाजि जानोसै आरो जमानो एसे स्रां मोनखागोन ना। स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ। बानलु संख्रि सामब्राम गुफुर अलरेडि जाखाबाय बेनोल'सो नांसिगौ नैबे थबसियाव नारें खाजियाव लागायना जानि। नै नारें खाजिखौ लेबगासिनो दङ। नारें खाजि बिगुरखौना ओरैबायदि मोदोमफ्रु गोथाव मोनखायोना आङो नै आयु नै मेजेरलायनाय ओरैबायदि गखादोना बिनि रसा नाय बा सानि बिगुरा लेबखांबाय नैबे ओमफ्राय सिंनि गुफुरखौ लेबगासिनो दङ जोङो बहुद थाइथामसो लेबखांबाय आरोना। स' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो। नै आं सामब्राम गुफुर जिरगासिनो दङ। आंनि देहायाथ' गगा मोनना लोमजाना अबस्थायानो गैया एसे हामबाय आरोना। नै जोंहा आनैसोआ मावफासोदों आंदो नायनाय बाब्रे बाब देनांबा मावगोनखि मावा बादलिसो जागोन खोमा जोंहा आनैसोआ। सामब्राम गुफुरखौ थबसियाव देगासिनो दङ। नै जोंहा आनैसोआसो हाथा फिथाथार मोनजाथारसिगोन नै खाजिखौ मोनजाथारसिगोन बारा समाय गैला तां मस्ला देनाया जाबाय अलरेडि। खाजिखौ लेबखांनानै खावब्रै हाना लाबाय फिसा मिजि हासिगोन आरोना माने जानायाव गोथाव जानायनि सुवाद जानायनि अब्लासो जानो गाहाम नांगोन आरोना नङाबा गेदेर हाबा सुवादबो नाङा गोथावबो नाङा हाथायासो बारा खैथारो। दाबोराव खाजिखौ हाना दोनखाबाय थबसियाव फानलु गोरान सामब्राम गुफुर देना लाखाबाय अलरेडि प्लेटआ जानो थाखाय दंखायो जानोल'सो नांसिगौ आरोना। नै संख्रिखौ होना लाबाय एबाराव फानलु गोरानदो सामब्राम गुफुरदो लगायबाय एबाराव आखाइजों मिक्स खालामनोसै अलरेडि एबाराव नै आखाइजों लगायबाय खम आलुसिगोन बे आंनि आखाइया आलुनायखौ नायबा जानाय नंला टेस्टि जानांगौआलाय गोथाव जाथारनांगौ आंनि आखाइखौ मोनामसुना लानांसिगोन आरोना अब्लासो आंनि आखाइया आलु गासिगोन। नै लोगोफोर रानना होबाय साफानो प्लेटआव खाजिखौ खम गोथाव जासिगोन बे नायनानै जि गोथाव मोनखादों आंथ' बानायनायावनो आरोना। स' लोगोफोर नायलांबाय थादो जानायखौ। नै लोगोफोर अलरेडि जाखाबाय खाजिया दा जानोल'सो नांसिगौ आरो जों एबाराव जानोसै नायदो जादों लालि
खाजिया आं बानायनाया जि आलु गोसा जाखादों न आं माने गगा मोननो खर' सासोदोंना बेखायनो आङो बिराद गोसा जानो लुबैनायखाय जाबाय आरो आं न'आवबो जाखायो फानलु राजाखौनो जायो आङो बिंगो आगैसो औ दे जाबाय था नोंहालाय पाम्पु मालाय एक्ट्रेसबावसो पाम्पु नामबावसो बिनिया मिथिबाय लोगोफोर पाम्पुलि ओरैनो पाम्पुलि जाबाय था आलु गोसा नामा नोंथ' आलु गोसा जाखायोदां माथो नोगोद खोनाखायो आलु गोसा जायो होननानै न'आव फानलु गोरानखौनो देलायलायना जायोलै नोङो औ बाब्रे डेन्जारलै दे जाबाय था नै जानोसै बेखौ जानोसै ओरैबायदि जागोन ना अत गोलोमफ्रुलायनाय जाखागोन आंथ' ओरैबायदि गोलोमलायनाय जाखागोन माने देहा सिंनि अत माने सिङाव मैला जाना थानाय बै मा बुंगोन बेखौ बावगारबाय माने सिङाव लेथ्रा बे गगा मोदै माबाया दैया माने खारजोबदो मिथिबाय ओरैबायदि जाखागोन आङो नै खुगायाव गबसोलाय खुगा सिमावलाय गबसोलाय खुगा सिमावलाय खालामबाय थादे नै जासुलिया ओरैबायदि नै माबायदि जादो आङो आयो मिथिसिगौ आयो जासाला खुगा सिमाव गब गाब जासोदो आयु मा जागोनथाय बाब्रे बाब नै खेने बोखारलायना जादो ओरैबायदि हिर'इन थारना आङो बिदि खामला जालायलायनो आयु उननि सासे लायख'लायलायदो गोथाव जाथारदोनो गोथाव जामाय खाथारदो लाब गोथाव टेस्टि जाथारदो फानलु एसे गोसा जाबायना आं इदिनो जानो बाखायोबा हनै रेनबो ओंखारदों माहा आइनै मेथाइ नावसोदा गेद्दाबाबो नै आंनो हरबावबायसो आं जानो हाला आलु गोसाथारहाय आंनो हरजोब्बाय नैलाय नै जाजोबबावनोसै आं बाबा लाखै आलुयालाय नोंसानाव गोसा जायो नोंसालाय जाहाबो जामाया आंथ' न'आव गैयामोन ना आनै लाहानावसो उन्दुहैदोंमोन ना बेवहाय बिराद लुखौबाय नै एसांसन जाजोब्बाय नै इमान गेटखौ जाजोब्बाय आङो ओरैबायदि गोलोमफ्रुलायनाय जाखाबाय आं ना मुलि जालायलायनांला दा माबा जासिगोन हामखासिगोन मेखोदि जानायदो ना जाबावगोन जालायलायदो ओरैबायदि गोलोमफ्रुलायनाय जाखाबाय आं लोगोफोर ओरैबायदि गोलोमदा गुग्रा गलायलायबाय गगा मोनखादो ना आरो बांसिन गसिनबाय आरो जा गोथावखामोन खाजिया जाबावगोन आरो गाबोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै टेक केयार थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय